Good morning everyone. लोगोफोर आङो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरो बेनि थाखायनो आङो दा थाराय हागासिनो दङ। ओमफ्राय थारायजों अमा बेदर संगोन आरो अमायाबो रुखाबाय। नायलांदो नोंथांमोना आंनि ओंख्रि संनायखौ। अमायाबो रुबाय सुथ'वाखै, दा सुफैनोसै। बिराद मेजेमानो बांसिन आरोना नारजिजों जानो होननानै लाबोदोंमोन। ओमफ्राय दायो नारजिखौ संनाय जाया नालाय आरोना। ओमफ्राय नै आङो दा सायखांबाय थारायखौ, थारायजों अमाजों संनोसै। ओमफ्राय टमेट' बायगनफोर गोजाखौमोन। ओमफ्राय सासेया जोंना उन्दैया मुलि जादों नालाय ओंखायनो टमेट' होजानाय नंला आरोना। दायो आं बेखौ सुहैनोसै। आंनि मस्ट फेभरेट ओंख्रि जानानै दङ बे दासान्दि थाराया। बिराद गोथाव मोनो आङो बायगनफोर होदेरबा। लोगोफोर आङो थावखौबो एसेल' होबाय आरोना। बेदरानो बिराद मेजेम नालाय ओरैबायदि गुफुरखा आरोना, मेजेम गोजा गासिबो नारजिजों जानो होनानै लाबोनायनि खोथा। दा नारजिखौ संनाय जायासै, नै थारायजों संनोसै आरोना। दायो आं सामब्राम बानलु होनोसै। साराया दुंबाय, नै उखुन्दै खुलायलायबाय। अगदाबानो गोजौद्राय जायो आंनि थाखाय। आं हायसुद्राय नालाय मानसियानो एखेबारे ना एवबाथाय बिराद खस्थ' जायो आरोखि ना आंनो। देन्जार बेरोना ना एवबाथाय। मोखाङाव बेदर जानो गिनाया खाथियावनो थाया आङो, गोजाननिफ्रायसो एरखायो। दायो जाबायानो नै सामब्राम एवनाया। दायो नै आङो बेदरखौ हरबाय। जि मेजेम होदोंना लोगोफोर, बे मेजेमखौनो आं माखासे बासिनानै दा मोनानि थाखाय दोननोसै आरो नारजिजों जानो। अयथासारखा मोदोमानो गैखाया। दायो आङो हालदै होनोसै। हालदैखौबो बारा होनाङा होनदों, जन्दिस जादोंनो, जन्दिस। सासेया बिब'आ जन्दिस बिमा जानानै दङ। ओमफ्राय हालदै मोनजाया होनदोंने। थावखौबो मोनजायामोन, खिन्थु थाव गैयाबाथ' जानो हायाना जोंहा ओंख्रिफ्रा थावा जायो। आं बारा होलायला आरो, एसे फुरलाला जानांसिगोन दिनैहाय ओंख्रिखौ, साइस गैयि महर गैयिनो। गोथाव जाबानो जाबाय आरोना। एसे एवथ्रमग्रोबावनोसै आङो। ओंख्रिखौ मैगंखौ होथ'वाखै आरोना, थारायखौ एसे होजाबावगोन नामा। एसे हरबावनोसै आं, साइज नुथारा माथो। दायो आं बेखौ खांनानै दोनबाय आरो दा मोनायाव जानो। अयथासार थाव ओंखारदों लोगोफोर। थाव खांनायाव एसे दोनबाय आरो, ओमफ्राय नै जोंस्लाबलायनाय जाबाय थावानो। अयथासार मेजेम नालाय ओंखारजोब्बाय। मोनबाय नै आंनि ओंख्रि लोगोफोर, माबायदि नुदों खोन्थाहरलायलाय। गोथाव नुदोंना नुवाखै साइजखौ नायनानै। जानायबासो मिथिसिगोन आङो।